बाइकआ खुनुरुखुम सालायनो हायो बाइक आरो साइकेल बाजाराव थांना मा आदै अयथासार गोरों मानसि थामारो खिन्थु आईटी सेल नो ओमफ्राय लिरनानै लानाया लाइभ फैनानै बुंफैनांगौलै थाखोमा रायजोखौ बिदि गावखौ आईटी सेल बिदि प्रमोट खालामग्रा होननानै लाबा जाया प्रमोशन दा मानगोनां आदा आलफ्रेडआ दाख्लै नैबे भिडिअखौ लादोंमोन फार्स्टआव नुखाबाय दा बेखौनो इसिबां जाम्बा नोजोरजों नायबाय सोरबा जे पर्बत जराजों अबावबा बेरायनायाव जादेरै दलं आरो लामाखौ एसे गावनि फुटेजाव लाबोफादों ब्लगाव बेथ' सोरबा सरकारखौ थांखिनानै गाज्रि नोजोरजों बुङाखैना रायजो राजानि थाखायसो मोजां माने जे नुथाय लाबोदों आदा आलफ्रेडआ जों मिथिखायो जों हले नंबां जाबां क्रिएटरलै दावरावखौबो होग्रा मालाबा दावराव नङैखौबो माबाग्रा जों बिदि क्रिएट खालामो मालाबा समाव भिडिअफोरखौ नाथाय जेनुइन क्रिएटर होनोब्ला जोङो बुंनांगोन दिनैनि दिनावबो आदा आलफ्रेडमोन बायदिखौहाय बेनि खेथ्रआवबो बेबायदि कमेन्ट लिरहरो माय बेस्ट इउपिपिएल नो ओमफ्राय पेजआ गावना ओमफ्राय इउपिपिएल नि गाव आईटी सेल लाइभ फैनानै बुंफैब्रा बाव लिरहरदों बीपीएफ नि स्पन्सरशिप बा स्पन्सर मोनदों नामा आलफ्रेड भाई गोदो मानो खेबाखैमोन बेफोरखौ आरो गोदो मानो खेबाखैमोन आं आदा आलफ्रेडखौ जेब्लानिफ्राय आं इउट्युब केरियारखौ स्टार्ट खालामजेनदों बे समनिफ्रायनो लोगो मोनबोनाय जेब्लानिफ्राय आं इउट्युबाव हाबजेनदों अब्ला बे समावबो आदा आलफ्रेडमोना रोजा बा लाख साबस्क्राइबार दंखासैमोन बे समाव इउपिपिएल गभर्नमेन्टबो गैयामोन बीपीएफ गभर्नमेन्ट दंमोन बे समावबो आदा आलफ्रेडमोन बायदिया जेब्ला जों दाउजेंजों बेरायहैयो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जों ज' बे समावबो जादेरै जायगाखौ जायैखौनो खिथाग्राखामोन आदा आलफ्रेडआ बै सिगांनि सरकारबाबो एसे सरकारनि नाजानाय मोनोब्ला बेफोरबायदि डेभेलपमेन्ट जाबावगोन बेफोरखौ बुंबावनायखा पाब्लिकनि मोजांनि थाखाय नाथाय बेड इन्टेनसन गाज्रि इन्टेनसनजोंहाय बेखौहाय बुंनाय नङा बियो पाब्लिकनि थाखाय जाहाथे लिडारफ्रा नुसनो नै बेफोरसो दा बे खोथाखौनो लानानै गोदो मानो खेबाखैमोन दा मानो खेबखो बिदि जाबाय गोदोबो खेबखायो आदा आलफ्रेडआ ब्लगाव लाबोफाखायो नोंसो नुवाखै जानांगौ नों नायबाय थाया ब्लगखौ थ' सासे बर'नि मुंदांखा इउटिउबारखौ बिदि नंबां जाबां खोथाजों बदनाम खालामनो नागिरबा जागोन नामा आरो नोंसोर पलिटिकेलनि मानसि पलिटिक्स खालामनानै मोजां मोनग्रा खालामबाय थाब्रा इसिबांबो गाज्रि घटिया पलिटिक्स दाबानाय जे रायजोनि नोजोराव सोरबा मोजां जोंनि गेजेराव जौगानाय सासे सुबुङाबो गोलैनांगौ जानाय दाख्लै बावैसो बारा गोबाव जायाखै आदा अफ्रि आं आरो सासे आदा दंबावोमोन आदा आलफ्रेडनि न'जों थांदों जों हाबबोदों पलिटिक्सनि बागै दा जोंनि बर' एरियायाव माबायदि नोजोर माबायदि सानो नोङो होननानै कुइसन खालामदोंमोन आदा अफ्रियाव मोनसे भिडिअ आदा आलफ्रेडआ पलिटिक्सनि मानसि मोनबा डाइरेक्ट बिदि बुंगौमोन नाथाय आं पलिटिक्सनि बारै बुंनो गोसो गैया मानो होनब्ला पलिटिक्सआ पलिटिक्स बिदिनोसै गावबा गावनि लाबालाबनि थाखाय बे बाथ्राखौबो बुंदों आदा आलफ्रेडआ दाबो गोसोआव दं आंहा दा इसिबां घटिया जे बिदि पलिटिक्स बानायनांगौ बे ब्लगाव एसे भिडिअ फुटेज होफानायखौनो गाज्रि नालाय गाज्रि सिगांबो देखायोमोन सिगांनि सरकारावबो आदा आलफ्रेडआ लामाफोरखौथ' नुगोन भिडिअफोरखौ ब्लगफोरखौ नायफिनजोब अब्ला मा मेलेमजों मेन्टेलिटिजों दा बुंजाबाय नालाय लाजिनानै रागाया बांसिन जासिगोन दाख्लैबो नै उदालगुरिना इउपिपिएल निफ्राय बा रायजोसोना बीपीएफआव हाबनो सरन सारखौ लेंहरदोंमोननो दाना लेंहरनानै भिडिअ बानायबाय माबा भाइरेल जाबाय दा रायजोफ्रा सासे सानै गावसिनि सेलनि मानसिफ्रा ओंखारनानै जों हाबनो गोसो गैयामोन जोंखौ सोदों बेफोरबायदि निउस बानायबाय जोंना मुंदांखा निउस पर्टेलफोरा बर'ना उनावहाय है नै दिनै खौरां ओंखारफिनलायबाय बे मा रायजोफ्रा गावसोरनो गोसो जानानैसो लेंहरखादों गावसोर बीपीएफआव हाबनो होननानै थ' जालायगासिनो जालायबाय था नोंस्रा पलिटिक्सआव खिन्थु माखासे जोंनि जेनुइन क्रिएटरफोरखौ बेफोरबायदि गाज्रि नोजोरजों इनभल्भ खालामनानै बदनाम खालामनो दा नाजा आरोना आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंबा रायनांगोन लाङाथ' जाहा थाखा डाइरेक्ट बुंनांगौ बुंखायो गावसोरानो जोंहा गाथासे जानानै बयबो खौसेथि जानानैसो जोङो बुंदोंमोन जेला न'आवहा जेनेबा गावसोरबो बुंदों गावसोर हौवा हिनजाव हौवाजोंबो सावरायदों आरो जेनेबा जों माने माबायाव इउपिपिएलआव जों थाला जोंहा जेनेबा माबा मोनसेफोर मोननांगौखौबो जों मोनाखै बोसोरथाम जाबाय बिसोरो बेबायदि माने बुंनायनि थाखाय दे होमबालाय जोंहा बोरिगाव दिक्लिपारा जों गाथासे जानानै सोरबा सासे एमएलएखौनो लाबोनानै जोंबो माबा मोनसे खौसेथि जानानै माबाफोर खहायफोर मोनगोन खोमा होननानै गासैबो रायजोआ जों माने गाथासे जानानै बेखिनि खोथाखौनो लाना जेनेबा दिनै
जिबायदि जों मानसि लाबोनांगौ जों बेखौ लाबोदों ओमफ्राय जों आरो रावखौबो जों आखायाव हमनानै जों बोनानै लायनो थाङाखै मालाय गावसोरनो राजि जेनेबा गावसोरनो राजि जेनेबा मानि थाखाय राजि जादों जेनेबा गावसोरबो आगोलावहा गोदोनि समावहा बिसोरो जेनेबा जों दिनै न'खर न'खर जेसांखिनि फरायनाय दङ होननानै साख्रि होगोन होननानै बिसोरो गावसोर लाना थांबाय दिनै रावनिबो न'खराव बिसोरो दिनैसिम हाबनो हायाखै मानि थाखाय हाबनो हायाखै गावसोर थगायना लांबायबा गोदोआव जोंथ' बेबायदि रावखौबो जों थगायनानैथ' लाना फैनो हाया बिनि थाखाय माने गासैबो दुखु मोननानै जों नोंसोरजों थागोन होननानै बुंनायखाय जों माने बेखिनि खोथाखौ जोङो बिपिएफआ माने मा होनना बुङो खौसेथि जानानै जों भटखौ होगोन होननानै सानदों आरो जिखुनु माबा मोनसे मा होनना बुङो उरुनि दै बेखौबो होगोन होननानैहा दिनहि माने बिसोरो न' हाबनानै मिया दाखालि आरोबाव उरुनि दैनि फैसाखौ जों सोना होगोन होननानै बिसोरो मिया दाखालि गावबा गाव सोरबा बुंदों जे बिपिएफआव थानाय मानसिखौ बिसोर माने गाव न' हाबनानै माने थगायदों आरो एखे जाथारगोन होननानैहा सोरनोबा मिया दाखालि मा होनना बुङो मियायो बुंदोंनो मा जेनेबा नोंसोरनो डाइरेक्ट काट होगोन होननानैहा जेनेबा हाबथारबायनो माने फैसाया ओरैबायदि माने दिनैसिम जों नुवाखै उनाव हाबनोबो हागौ जोंथ' दा जेनेबा जों दा नुनाबो मोनाखै जेनेबा खोनादों आरो जेनेबा गावसोरनो बुंदों जोंखौ बेबायदि बुंदों होननानै गावसोर खिथाना लादों आरो उपाय गैयाव माने गावसोरनो जेनेबा दे होमबालाय जों नांगोलखौ गारनानै जों इउपिपिएलआवनो माने जों थानाय जाथों होननानै बेस्राफ्रा साननानै माने लानाय जादों आरो थेवबो माने बिसोर गिनानै सोंदै खिन्थु गावनि गोसोफ्रा जेनेबा इउपिपिएलआव नङा खिन्थु नांगोलावसो दङ बिसोरहा बेबायदि आं बेखिनिखौनो बुंनानै जुनि जानाय हिसाबै मिया नङा होमबा जुनि जानाय हिसाबै बिसोरबो फैयाखै जोंनि न'हा सोबखौनो जोंखौ सोङाखै खिन्थु बिसोर मा बुंनो बिसोर जुनि जानाय हिसाबै जोंखौथ' रावखौबो सोङाखै गामियाव जोंथ' बरिगाव डिग्लिपार लाबोनाय हिसाबै नङा होमबा जुनिं जाबाय जोङो बरिगाव डिग्लिपार हिसाबै दा होमबा बिसोरो सोरबा सासे सानैखौ लानानै जायखौ नारसिननो हानाय बेखौ नारसिननानै बे सासे सानैखौ लिंनानै उरुनिनि थाखाय दानना होगोन होनना बुंदों सोरबा आरो माबा सोरबा न' मोननो गोनां बिसोरा आद्रा दङ आद्राफोरखौ बिसोरखौ दानगोन होननानै बुंबायनो बिसोरबो गिनानै बिसोरबो गिबाय जायनि न'आव दानोबा माबोरै जागोन आरो जुदि दानना होयोबाथ' आं न'खौ मोनलिया आरो जुदि होयोबाथ' होमबा इउपिपिएलआसो होगोन रुलिं सरकार हिसाबै बाथ' बिपिएफआथ' होनो हाया बिदि साननानै माने माबाया बे मियानि बे इउपिपिएलनि हानजाया माने फैनानै जों माने बिदि गाग्लोबनाय जादों आरो माने बुंनाय जादों आरो बेफोरखौ जोंखौ सिगि सग खालामनानै बे जुइनिं मानसिखौ माने बिसोरो उल्थाहै माने इउपिपिएलआव लांफिननाय जादों आरो माने बेबायदि माने बेखायनो आं मा बुंनो नङा होमबा बे जुइनिं जाखानायखौ बिसोरो माने बेफोरबायदि हारसिं फैनानै जों जुइन जानाय मानसि जों रायजो हिसाबै गाथाय जाखानाय मानसिखौ माने बिसोरो सासे लानानै माने सिगि फैदो आरो सुनिबारनि समावहा निउसाव बा दिनै ओंखारबाय